फाइनालि आङो जायगा मोनफैबाय ओमफ्राय नै मैया सेंग्राफ्रा नैबेखौ बानायनो हागौदां आरोखि गेट थंनैल' गायदोंनो बे आंनि खामानि जाहैदों गेट बानायनाया दाख्लैनो बिसोरो आंखौ गेटनि बायदिसिना माबा माबि थार्मकल आरि साजायनायनि माखासे हानांगौखिनिखौ हाहोजोबहोदों बैयाव आद्रा दं डाइनिंनि नैबे रेस्ट होनांगौ ना साहा लोंग्रा जाखो सिथ्लायाव नै बाखि दंबावो मथा मथि द्लाम दंबावो खामानिया बेजों आंजों फैदों जोङो सानैजों फैदों गारिजों फैदों ओमफ्राय आं फैनायाव भिडिअ लाबोसै मा बुङो नोंथां बानायदों बानायनाया मैया आद्रा थाबाय दिनै बानायसिगोन अरिजिनेला मालिक बिथांमोना खामानि मावनायनि ओंखाम मोनजादोंमोन बेदरानो दाबो सौफैजाया बस बेदर सौफैयाखै नै रा सौफैबाय खुसिबाव नुवाखै ओंखाम बोलासो नै गुदुं गुदुं रांग्राना बाबुनि जारौ मोनजाबाय नोंथां आलासि ओंखाम रानदों जोंनो खालमासि हाबा लानोसै नै बेहा बेखौ आं हिनजाव गोदानखौ देखायथ'वालै नोंसिनो खिन्थु मोनजाजेनबाय आसलफ्रा सेंग्राफोर मा ओंख्रि ओमफ्राय खोन्थाला मा ओंख्रि हाबायाव हरनि समावबाबो माने खस्थ' खालामनांबाय आरो ना नङा होमबा माहाजोन ना हरथारासै औ खस्थ' उफाय गैया लोगोनि हाबा हिसाबै गान दामसिगासिनो मिथिबाय बक्सबो लायना होनो हाया हौवा गोदाना असाइस नै बेखौ बानायनांबाय जों दा हाबाय हानायाव खस्थ' नांबाय डिजाइनखौबो बानायबाबो बारा मिथिलायलाङासै खुनुरुखुम बानायलाबायबाय बेनो जाबाय गाबोननोमोन हाबाया खिन्थु हौवा गोदाना 3 थारिखखौ होदो डाइरेक्ट होननानै माने रिसिपसननि डेटखौल' लिरना होबाय दा गाबोन हाबानि डेटखौ लिरहोआखिसै डाइरेक्ट रिसिपसननि डेट 3 थारिख जाबाय 1 मार्च 2023नि जाहैबाय डाइरेक्ट टेस्टखौ लिरबाय जोङो बिस्राथ' मालाय मबाइलावनो बेस्थ' गोजा फाइनालि हाजोब्बाय आरो नै बाहाय रं फुनांगौ एसे बाखि दङ नाम लोगोसे नैबे डेट बाखियाथ' जाजोब्बायानो खालि नैबे थेंक्स
औ थेंक्सआबो जाबाय डेटल'सै डेटनि थारिख हौवा गोदान हिन्जाव गोदाननि नाम बेयो बस माबायदि मोनदों हरनि 10:30सिम खामानि मावनांना रं फुननानै एसे दंबावो खामानि आद्रा बिराद मेंबाय बिराद खामबोबाय गाबोन हाबावगोन एसे हाबावनांगौ दं गेट साजायनाय समाव हानोसै बेखौ साजायनाय समाव गेटआ दिनै सिम्पोल जास्ट ओरैनो माबानानै दङ गायनानै दङ दा जों नैबे बुस्थुखौ साजायहैसिगोन आरोखि गेटआव जिरायनो बायाखै फांखा गैयाबासोमोन जागौमोन दा माब्रै बसमोन थिगैनो दं दे Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ